खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। खर'सा आसामनि मोनब्रै जिल्लायाव गोब्राब दैबानाजों मोगा-मोगि जानांनाय नखरफोरनो रायजो सोरखारनिफ्राय 15,000 राङै अनसुंथाइ होनाय हाबाफारिया मैयानिफ्राय जागायजेनबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खौरां मेलनि गेजेरजों बे खौरांखौ फोसावनानै होदों। मख'नो गोनांदि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय मोनब्रै जिल्ला फारियै शिबसागर, चराइदेव, जरहाट आरो गलाघाटनि नखरफोरनो 15,000 रां अनसुंथाइ होनाय बिथांखिखौ डिब्रुगड़निफ्राय बेखेवनानै होनाय जायो। बे सोरखारि रां अनसुंथाइखौ दैबानाजों सैनांनाय नखरफ्रा मैयानिफ्राय 3 आगस्तनिफ्राय लानानै 5 आगस्तनि गेजेराव बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन। बेनि थाखाय आसाम सोरखारनिफ्राय 112 रां कौटि फान्ड रिलिज खालामदों। गिबि मन्थ्रिया बे फान्डखौ मैयानि सानाव रिलिज खालामनानै होदों। बे 112 कौटि रांखौ दैबानायाव भुगिनांनाय गासै 70,000 नखरफोरा मोननो हागोन। उननि समाव फिन आरोबाव 10,000 राङै होबावनाय जागोनखौबो मिथिहोदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दैबानाजों खहा जानांनाय फरायसालिफ्रा 2,10,000 रां हेफाजाब मोनगोन आरो बे रांखौ थोंजोङै फरायसालिफोरनि एकाउन्टआव होनाय जागोन। बेनि अनगायैबो दैबानायाव खहा जानांनाय मन्दिरफोरनि थाखाय 1,50,000 रांनि मददबो फोसावनानै होबावदों आरो फैगौ 7 आगस्तनि सिगां बे रांखौ मन्दिरफोरनो होनाय जागोन। बेराफारसेथिं शिबसागर, चराइदेवआव मोब्लिबनि मासुलनि थाखायबो रेहाय होनाय जागोन होननानै फोसावबावदों गिबि मन्थ्रिया। थांनाय 29 जुलाइनि हरनि समाव खास्रि-बिस्रि राजु बसुमतारी, बाजि बानान बसुमतारीखौ बुथारनाय जाथायखौ लानानै बेनि न्याय मोननांगौनि दाबिजों दिनै बिजनीआव 4 आगस्तनि फुंनि 5 रिंगानिफ्राय बेलासिनि 5 रिंगासिम 12 घन्टा बिजनी महकुमाया बन्द खालामनो थाखाय खावलायदों। बे बन्दखौ आबसु, आसु, आमसु, एबिएमसु, आक्रासु आरो गुबुन गुबुन आफादफोराबो जयै लोगो नांनानै बन्द खालामनो थाखाय खौरां मेलनि गेजेरजों खावलायदों। आसामजों लोगोसेनो हादोरावनो गोग्गानायखौ लाबोनो हादों लेनिसा नार्जारिया। डिब्रुगड़नि सम्पूर्ण केन्द्रीय बिद्यालयनि आर्ट्स आयदानि थाखो 12नि फरायसुलि लेनिसा नार्जारि बिथाङा थाइलेण्डआव खुंजानाय 9 हिर'ज ताइक्वान्ड' इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2022 आव गल्ड मेडेलखौ देरहानो हादों। बजालि जिल्लानि बाटुवायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। खारबाय थानाय सिफुं रेलगारिनि सौख्लायनायनि जाहोनाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय 2 लाइमोनखौ जुरिया खातुन आरो गुबुन सासेखौ आलालुद्दिन होननानै सिनायथिनो हादों। रिपर्टनि बादिब्ला जुरिया खातुना मैया फुंनि समाव रेल लाइनखौ बारस'नो नाजानाय समावनो हरखाब सिफुं रेलगारिया सौख्लायनायनि जाहोनाव जिउ गोमायो आरो बेराफारसेथिं जुरिया खातुनखौ रैखा खालामनो थांनानै आलालुद्दिनाबो अबथिरायै जिउ गोमायो। बे 2 लाइमोनखौ बजालि बाटुवानि 10 थाखोनि फरायसामोन होननानै मिथिहोदों। जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे खुद्रिखांनाय रायजो राजाफ्रा रेल लामाखौ होथेनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिखौ बानजायदों। आसामनि गोबां जायगायावनो अखा हानायनि जाहोनाव दैबानाया गिख्रंथाव महर लानायखौ नुनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि सिमेन्टसापरिनि सिङाव थानाय बोरिमुरि गामियाव दैबानाया गिख्रंथाव महर जायनि जाहोनाव बोरिमुरि गामियाव गोबां सुबुंफोरनि न' बां आरो फरायसालिफोरखौ सिलिंखार खालामदों। दैबानाया दासिम गासै गं 40 बांसिन नखरफ्रा गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला खाथियाव थानाय अरुणाचल प्रदेशनि हाजोनिफ्राय गोख्रों अखा हानायनि जाहोनाव सेरेन दैमानि दैया उसिफावनानै गिदिर दैबाना जादों। बे दैबानायानो उसिफावनानै बोरिमुरि गामिनि खाथियाव थानाय माथावरिखौ बायनानै गामिनि गं 49 न'आ दायो दैबानाजों लोमसाव जानानै दङ। बे समाव आसाम सोरखार आरो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ बेनि सायाव राहा लानो थाखाय खावलायहरदों गामिनि रायजो राजाफ्रा। आथिखालाव आइजोफ्राबो आयेन बेरेखा फालांगि खालामनानै हमजानाय खौरांखौ जों खोनानो एबा नुनो मोनबाय थायो। बेनि गेजेरावनो फिन आरोबाव 2 आइजोखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। पुलिसआ बिसोर 2 आइजोखौ हमनायजों लोगोसे बिसोरनिफ्राय सिग्रोमनानै खमैबो 90.1 ग्राम हेर'इनफोरखौ बोखांनो हादों। नाथाय आइजोफोरनि सिनायथिखौ रोखायै फोरमायनानै होआखै आरो बे 2 आइजोखौ उदालगुरि जिल्ला अरां पुलिसनि गोख्रों सेबनायाव हमनो हादों। बेनि अनगायैबो बेराफारसेथिं आसाम अरुणाचल सिमायावबो माजबाद थाना सिङाव थानाय लालपानि आउटपस्टआव मोन 12 बस्थायाव 344.32 किल'ग्राम गान्जाजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय फालांगिरिखौ 4 नं लामबारिनि रुपम कच होननानै सिनायथि होदों। बिटिआर गोरोबथानि सोमोन्दोआव जोङो गुबैयै जोंनि जे आद्रा थानाय गामि थिसननायनि मेन बिथांखिखौ लानानै जोङो बेवहाय गुवारै सावरायनाय जादों। मानोना जों मिथिगौ बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे सनितपुर आरो बिश्वनाथआव थानाय गासै बर' रायजोआ जोङो बिटिआर गोरोबथाजों बड'लेण्डनि सिमायाव गोग्लैनो मोनसिगोन, हाबनो मोनसिगोन आरो बिनिखौ लानानै जोंनि बेनि रायजोफ्रा जों बयबो रंजाखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे बिथांखिखौ मावफुंनायाव आसाम सरकारनि गेजेरजों कमिसन दानायनि उनाव जोङो नारा नाथा गोबां खेब जोङो दिनैसिमबो जोंनि दाबिनायखौ जोङो लाखिबोदों
आरो बियो दिनै मोनसे अबस्थासिमाव 60 गामिया हाबखांबाय इलेक्सनावबो बाहागो लाबाय आरो बे मोनसे प्रसेसआव दाबो दं नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बे जे जोंहा दासिम जोङो सनितपुर आरो बिश्वनाथखौ ज' खालामनानै 539 गामि बिनिफ्राय दङ आरो बिटिसिनि खोलायाव सिगांनि एकट बादि आद्रा थानाया 95 गामि दङ गासै 634 गामि मोनबावनांगौ जोंहा दङ नाथाय बिनि गेजेराव दिनै जि बिश्वनाथनि बेवहाय जोंहा माने जि सावरायनायाव लादों बेवहाय मोनसे बाथ्राया जोबोद रोखा जे बे हालामनि दासिम 534 मुंख्लं जानायनि उनाव थांनानै थानाय बर' फिसाफ्रा बड'लेण्ड रायजोनि थाखायसो आन्दलन खालामदों आरो बड'लेण्ड मोनथ'यैनि सिगां 6 शिड्युल काउन्सिलाव बिटिआर एकर्डनि दारै हाबनो मोननांगौनि लाहार फाहारावसो जों दङ नाथाय BKWCनि थाखाय आन्दलन खालामाखै बिथांमोना मान सन्मानखौ लाखिनानै मान सन्मानखौ दिथा खालामनानै बड'लेण्डनि इयुननि सिमांखौ दिथा खालामनानै बिटिआरआव हाबनांगौनि थाखाय बिथांमोनहा दिनै बे थिरांथाखौ UPPLआ बेखौ उइथड्र खालामनांगौ आरो बर' माहारिनि मोजांनि थाखाय इयुननि खौसेथिखौ नोजोर बोनानै जाहाथे बेयाव जेबो गुलाय गुजायनि राजखान्थि खालामा जोङो बेखौ खावलायगोन।